मावफुंदों आरो मावफुंदों। दिनै चिरां गुवारनि सारियालि गेलेग्रा फोथाराव दिनै हाग्रामा महिलारिनि जे सरकाराव फैनाय लोगो लोगो जे मोनबा गेरेन्टि होदों, जेरै सेल्फ हेल्प ग्रुपनो जे 15,000 खरि थाखा होनाय आरो लाइमोनफोरनो जे बेखार जेंना थानायफोरनो साख्रि मोनै आनएमप्लयारफोरनो जे 2 लाख होनायनि खोथा बुंदोंमोन। बेखौ दिनै रानफुंनायनि गेजेरजों हाग्रामा महिलारि दैदेननाय BPF राजखान्थि हान्जाया जे सरकार दाजेननाय समनिफ्रायनो मावदों आरो मावलांबाय थागोन। जे सरकाराव फैनाय लोगो लोगो जे 4-5 मासनि गेजेरावनो दिनै जे हेन्डिकेपफोरनो दिनै खाना आरो लेंग्राफोरनो जेरैबायदि मावफुंदों आरो मावफुंदों जे बेनि गेजेरजों गोबां लाइमोनफ्राबो जे इयुननि समाव मोनबावगोन आरो हा खाजोना फाट्टा गैयैफोरनो हा खाजोना फाट्टा होनानै दिनै रानफुंदों। गासैबो BTCआवनो दिनै हाग्रामा महिलारि दैदेननाय BPF राजखान्थिया जे जौगानायनि डेभेलपमेन्ट गोदौखांदों। बै जों बिदिबा कास्टम बसुमतारी मा बुंदों खोनासंनानै लादों। बै समाव BPFनि आफादगिरि हाग्रामा महिलारि सारा आरो गासै BPFनि दैदेनगिरि बिथांमोनहा BTC इलेक्सनफ्राव इलेक्सन केम्पेनिंआव आरो BPFआ CWC लानाय रेजुलेसन बादियै मोनबा गेरेन्टि हा पाट्टा, लाइमोन सेंग्रा सिख्लाफोरनो राङारि अनसुंथाइ होनाय, सिनियर सिटिजेन आरो लेंग्रा लेंग्रिनो रां अनसुंथाइ होनाय, आइजो माहारिखौ जौगाखांनायाव सेल्फ हेल्प ग्रुपनो रां अनसुंथाइ होनाय आरो हा पाट्टा आरो गोरिब गुन्द्राफोरनो रां अनसुंथाइ होनाय, बे मोनबा गेरेन्टिखौ लानानै जोंनि दैदेनगिरि बिथांमोना गोबां मेल मिटिङाव खोथा बुंदोंमोन आरो रायजो राजानि अनसायनाय मोन्दोंमोन। थिग बेबायदिनो सरकार फैखांनायनि उनाव बे मोनबा गेरेन्टिखौ मानाव गेदेर हाग्रामा महिलारि सारा बड'लेण्ड एकर्ड डे BTC एकर्ड डेआव इन'ग्रेसन खालामनानै होयो आरो दिनैनिफ्राय जागायबाय सारा BTCआव। दिनै फुङाव आं इनचार्ज हिसाबै 13 चिराङाव दहाय जों होखांबाय, दा 14 चिराङाव जोङो हा गैजायैफोरनो हा पाट्टा होबाय, सेल्फ हेल्प ग्रुपफोरनो राङारि अनसुंथाइ दामि चेक होदों। बेनिफ्राय जोंहा इयुथफोरनो जों चेक रानदों, गोरिब गुन्द्रा जाय बिथांमोननो 10,000 खरि जों चेक रानदों आरो सेल्फ हेल्प ग्रुपनो आरो बिकलम्बफोरनो आरो सिनियर सिटिजेनफोरनो जों दिनै चेक होबाय। मानोना मानाव गेदेर हाग्रामा महिलारि सारा हा गैजायैफोरनो हा पाट्टा होनाय मोनलांबाय थागोन। BPF सरकारा दासो मास मोनब्रै जादों, 5 बोसोरसिम हा पाट्टाखौ मोनलांबाय थागोन। सेंग्रा सिख्लाफ्रा 2 लाख खरि 5,000 जना देग्लाय 2 लाख खरि 100 कौटि थाखा बिथांमोनहा मोनबाय, मोनगासिनो दङ, गाबोन समफोर मोनलांबायबो थागोन आरो खालमासि फिट खालमासिबो मोनलांबाय थागोन। बिनिफ्राय सेल्फ हेल्प ग्रुपफोरा 15,000 खरि 33,000 सेल्फ हेल्प ग्रुपआ 50 कौटि रां, 33,000 एसे बारा जायो, 50 कौटि रां मोनसे सेल्फ हेल्प ग्रुपआव 15,000 खरि बिथांमोनहा होगासिनो दं जों दा। बेनिफ्राय जोंहा जाय गोरिब गुन्द्रा जायफ्रा मैगं फाननानै जायो, लेबार मावनानै जायो, बिथांमोनहा 50,000 बोसोरसेयाव बिथांमोनहा 10,000 खरि 50 कौटि थाखा रां, सिनियर सिटिजेन आरो हेन्डिकेप बिथांमोनहाबो राङारि अनसुंथाइ मोनगोन आरो जोङो होगासिनो दङ। दिनैनिफ्राय जागायफिनलायबाय आरो जों जागायलांबाय थागोन, मोनलांबाय थागोन। देग्लाय मोनदों बेनो लास्ट नङा, देग्लाय जागायनायसो। जाय प्रतिश्रुति होदोंमोन UPPLआ 2020 सनाव UPPLआ 164नि बारा बिथांमोनहा इलेक्सन कमिटमेन्ट दंमोन, 5 बोसोराव बिथांमोनहा मावनो हायाखै। जोंहा गोबां जों खामानि मावगोन, प्रतिश्रुति होयै गेरेन्टि होयै माखासे हाबाफारिखौबो मावगोन, नाथाय मोनबा गेरेन्टि बेखौ जोङो जागायबाय आरो मोनलांबायबो थागोन। 5 बोसोराव जोंहा लाइमोनफ्रा बेबायदि हेल्प मोनबाय थागोन, गोरिब गुन्द्राफ्रा मोनबाय थागोन, सेल्फ हेल्प ग्रुपआ मोनगोन, हा पाट्टा मोनलांगोन, सिनियर सिटिजेन आरो बिकलम्बफ्रा मोनलांबाय थागोन। बिसायख'थिनि मोनसे माबा एजेन्डाफोर दङ नामा नोंथांमोना जे नैबे आसनफोर होगासिनो दं? बिसायख'थिया पार्टिया थायो, सरकारा थाया। बेयो सरकारनि आसनि। BTC सरकारा रावखौबो UPPL, BJP, BPF बासियामालासिनो, जिहेतु बे सरकार BTCआ सबबो BTCनि नागरिकफोरा जाय मोनथावथाव बिथांमोना मोनदों। दा ओंखायनो आं सानो सरकारा खुनु एजेन्डा मा होनो पलिटिकेल एजेन्डा बिथांमोना थाया। बिथांमोनहा ओंखायनो UPPL, कंग्रेस, BPF होननानै नङा, BTCनि नागरिकफोरनो जाय मोनथावथाव बिथांमोना मोनदों। बाखि इलेक्सन प्रिपेरेसन थाखाय जोंहा पार्टिया नांगौ। स्पेसियेलि इयुथफोरा जों माबायदि जौगाहोनो हागोन सानो नोंथांमोना? जाय इयुथफोरा साख्रि मोनाखै आरो जाय इयुथफोरा फरायनायाव बारा नङा, नाथाय बिथांमोना गावनि आथिङाव गसंनो लुबैयो, न'खराव गोरिब माबा मोनसे बिजनेस मावनानै गावनि आथिङाव लुबैयो, जेरै अमा फिनाय, दाउ फिनाय, बिउटि पार्लार, बेफोरबायदि
एसे सरकारनि अनसुंथाइ मोनोब्लानो बियो गावनि आथिङाव गसंनो हायो बेबादि व्यक्तिफ्रा एप्लाइ खालामदों आरो बैबादि व्यक्तिफ्रा दा मोनगासिनो दं आरो मोनलांबायबो थागोन दा ओंखायनो आं सानो मानाव गेदेर हाग्रामा महिलारि सारा बिराद गिदिर थांखि लादों जायनाव BTC नि सेंग्रा सिख्लाया एसेब्लाबो बेबादि रांजों गावनि आथिङाव जाहाथे गसंनो हायो।